लोगोफोर नोंथांमोननि जायफोर नोंथांमोना साख्रिनि रादाब नेनानै दंमोन बाहाय मोनसे साख्रिनि रादाब ओंखारनानै दंबोयो बाहाय नोंथांमोननो होनो आखायाव लानाय जादों। दा बेनि सिगां बुंनो आखायाव लादों गोबां बिथांमोनहा आंनि जानि रेगुलार भिउवार्सफोर नोंथांमोना कमेन्ट हरदोंमोन साख्रिनि निउस गैथारा नामा होननानै। नाथाय निउसआ दङ गोबां सानफ्रामबो दैलि ओंखारो। नाथाय जायफोर निउसआ एबा जायफोर साख्रिया जों सरासनस्रायै जों बर'फोरा एप्लाइ खालामनो हाथावथाव बेयावल' आं होयो। जुदि अबेबा एसटि रिजार्भेसन गैयाब्ला आं बेखौ होनाय जाया आरो मोनसे मोननै पस्टल'थारबा आं बेखौ होनाय जाया। मानो होनब्ला जोङो ओरैनो बेखार जायो आरो नोंथांमोना जुदि एप्लाइ खालामनो हायाब्ला भिडिअखौ आंल' खालामनानै मा जानो, ओंखायनो आं खालामा माखासेखौ। दा बेनि थाखाय नोंथांमोना गाज्रि मोननो नाङा। आरो जुदि अबेबाया जुदि खालामथावाबाबो आङो बेखौ मालाबा नोंथांमोननो कमिउनिटि गाइडलाइनाव बा कमिउनिटियाव नोंथांमोननो हगारनानै होनानै लिंक होनाय जायो। ओरैनो फट' मोनसे होनानै लिंक होनाय जायो, बेयाव नोंसोरो नायनो हानाय जाहैगोन। आरो जुदि बुजायनांगौबा एबा कमप्लिटलि आं बेखौ भिडिअ खालामनानै हगारखायो नोंथांमोना जुदि एप्लाइ खालामनो हागोनब्ला। बेखौ नोंथांमोना सिन्था खालामनो नाङा। दा बाहाय नुनो मोन्दों डक्टर राम मनहर लहिया डक्टर राम मनहर लहिया हस्पिटाल, बाहाय मिनिस्ट्रि अफ हेल्थ एन्ड फेमिलि वेलफेयार, बाबा करम सिं मार्ग, निउ दिल्ली। बाहाय नोंथांमोनहा रिक्रुइटमेन्ट दङ बाहाय नार्सनि थाखाय। नोंथांमोना बाहाय नुनो मोन्दों डिटेल्सै स्टाफ नार्सिं अफिसार दङ, 1 नाम्बाराव दङ नार्सिं अफिसार। नोंथांमोना बाहाय नुनो मोन्दों बाहाय भेराइटि दङ स्पटआ, साख्रिनि स्पटआ बाहाय गोबां भेराइटि दङ। नोंथांमोना दा नायनानै लालांबा नुनो मोनगोन। बेनिफ्राय बाहाय नुनो मोन्दों नोंथांमोना नार्सिं अफिसारफोरनि थाखाय लेभेल 7नि पे मेट्रिक्स मोननो हागोन, जेराव 9,000निफ्राय 34,000 प्लास ग्रेड पे 4,600 बेखौ नोंथांमोना नुनो मोन्दों। बाहाय नुनो मोन्दों ग्रुप बियाव गोलैगोन बिसोरो एज लिमिट बाहाय 35 इयार्स, नट एक्साइटिं होदों 35 इयार्सनि। बेनिफ्राय बाहाय नुनो मोनगोन नोंथांमोनहा फार्स्टआव बे नार्सिंनि थाखाय फर डक्टर RML हस्पिटालनि थाखाय 524 पस्ट दङ। बेनिफ्राय एसटिआ बाहाय 38। बेनिफ्राय ओरैजाय दङ गुबुनफोराव दङ, नोंथांमोना बेखौ फारि नायनानै लाबानो जाबाय। इडुकेसनेल क्वालिफिकेसनखौ नायग्रोनानै ला। BSc अनार्स लानांगोन नों नार्सिंआव, नङाब्ला जायखिजाया रेगुलार कर्स इन BSc नार्सिंआव BSc जाबाबो जागोन, रेगुलार कर्सबाबो आरो अनार्स लानायबाबो जागोन। आरो नोंथांमोना बाहाय फिसा गुबुनफोर दंबावो, बेखौ नायना लाब्लानो जाबाय। नायना लानांगौनि थाखाय सिन्था गैया, डिसक्रिपसनाव लिंक दङ, डाउनलड खालामनानै गोसोबायदि फरायनानै नाय। बेनिफ्राय मोनसे स्पटआ जाहैबाय मानि होनदों साबदारजों हस्पिटालाव दङ बाहाय SJHआव 194 पस्ट, एसटिनि थाखाय 11। बेनिफ्राय नुनो मोन्दों बाहाय लेडि हार्डिं हस्पिटाल दङ, लेडि हार्डिंस। बाहाय नोंथांमोनहा नुनो मोनगोन 103 पस्ट, ओमफ्राय STनि थाखाय 08ल' पस्ट। आरो बाहाय दंबावो मोनसेया नैबाव KSC हस्पिटालाव दङ 31 पस्ट, बेनिफ्राय STआ बाहाय गैया। बे आरो दानिया बाहाय नोंथांमोननि थाखाय लास्ट डेट एबा एप्लाइ खालामनायनि डेटफोरखौ नोंथांमोननो नांगौ जानानै फैगोन। बे गोनां दङ, ओंखायनो बाहाय नायना लाब्लानो जाबाय। फ्रम 1 तारिखआ दाख्लैनिफ्रायनो जादों बियो, आगस्ट 1निफ्राय। बेनिफ्राय लास्ट डेट नोंथांमोना बाहाय नुनो मोनगोन फारियै 6 PM 21 आगस्टनि 6 PM हालागै 5 PM आव जोबहैगोन आरोखि। 5 PM हालागै नोंथांमोना बाहाय नुदों नाम्बार 3आव बेयो दङ। बेनिफ्राय माखासे मिथिनांगौ बाहाय दंबावो एप्लिकेसन फिस दङ बाहाय। एप्लिकेसन फिसआव जोंना गुबुननिखौ नांथ'ला, SC ST आरो EWS बाहाय दङ 1200 थाखा, बाहाय दङ 1200 थाखा जों दाननांगोन। बेनिफ्राय अनलाइन एप्लिकेसन जागोन, अनलाइन एप्लाइ जागोन, नोंथांमोनहा बेखौ सिन्था खालामनाङा। बेनिफ्राय क्रेडिट डेबिट कार्ड बेथ' जाखागोन, अनलाइन पेमेन्ट जागोन नालाय, अनलाइनाव बेफोर जाजोबगोन। एप्लिकेसन फिसआ एज रिलेक्सेसन दङ, STफोरनि थाखाय 5 इयार्स रिलेक्सेसन, बेखौबो नोंथांमोना नायना ला। गुबुनब्लानो जुदि नोंथांमोना सोरबा ST नङै दंबा जोंनि बर'फ्राबो बेयाव दङ, नायना लाब्लानो जाबाय। बेनिफ्राय गासिबो बाहाय माखासे मिथिनांगौआ बाहाय एक्स सार्भिसमेन गुबुनफोरनिबो बाहाय दङ नाम्बार हिसाबै। नोंथांमोना नायना लालांबा नुनो मोनगोन एग्जामा माला जागोन, बाहाय डिटेल्स दङ। नैबे 10 नाम्बारा, बेखौ नोंसोर नायना लाब्लानो जाबाय। बाहाय गोबां गाइडलाइन दंबावो, नै नट फर PWBD केटेगरिनि थाखाय आलादा। आरो नै बाहाय नायलांदो, बाहाय नुनो मोनदों एक्स सार्भिसमेननि केटेगरिनि थाखाय आलादा माखासे दङ रुल्सफोर, नोंथांमोना बेखौ नायना लाब्लानो जाबाय। ओमफ्राय लास्टआव नोंथांमोननि थाखाय एप्लाइ खालामनायनि वेबसाइट नांगौ, वेबसाइटआ बाहाय दंखायोमोन। फार्स्टआवबो दङ, नै बाहाय नुबानो नुबाय www.AIIMSEXAMS अर्गेनाइजेसन, बेयावबो दङ।
आरो मोननै मोनथाम दङ बेयावबो थांनो हागोन फारियै नोंथांमोनहा बेखौ डाउनलड खालामनानै खेबसे फरायनानै नायोबा मोजां जागोन होनना आं सानो जायफोरा बेखौ एप्लाइ खालामगोन नोंथांमोनहा बेखौ खेबसे नायनानै ला नैबाहायबो दंबावो नै एप्लाइ खालामनायनिया ओरैबाव http://rmlh.nic.in ओमफ्राय vmmc-sh.nic.in ओमफ्राय बाव दंबावो lhmc-hosp.gov.in बेफोरखौ नोंथांमोना नायना लाब्लानो जाबाय बबेबा मोनसेयाव जायखिजाया हाबनानै एप्लाइ खालामनो हानाय जाहैगोन। अब्ला लोगोफोर नोंथांमोननि थाखाय जानाखि साख्रिनि रादाब नुनानै दंमोन बेयो दिनैहाय सोरबा माखासेनि थाखाय जाहैबाय जायफोर नार्सिं कर्सनि थाखाय कमेन्ट हरदोंमोन आंनाव रिभिउवार्सआव नार्सिंनि थाखायबो दङ आं मिथिगौ कमेन्ट हरो बिथांमोनहा नार्सनि ओंखाराखै नामा होननानै नोंथांमोना बेखौ नायना लानानै फिलआप खालामनानै बे चान्सखौ दा हगारहर आरो अल इण्डिया बियो अल इण्डियायावनो ओंखायनो चेलेन्ज खालामनांगौआ गोब्राब जागोन होनबाबो नोंथांमोना नाजायोबा जागोन होनना आसा खालामो। अब्ला आसा खालामो नोंथांमोना बेखौ हाजासे एप्लाइ खालामगोन। अब्ला लोगोफोर दिनैनि बे भिडिअआ बेखिनियानो एसेनोसै।